दिनैनि खौरांगिरि मेल लिंनायनि जाहोना जाबाय दाखालि 20 थारिख मे 2003, 2023आव मनेस्वर खाख्लारि सारा जोंनि सायाव माखासे एलिगेसन होदोंमोन, चिरां डिस्ट्रिक्ट काराटे द' एस'सियेसननि गाहाय नेहाथारिया। नाथाय बेहा एलिगेसन होनायनि जोंखौ राइट्स गैया। मानो होनबा जोंहा मोनसे स्कुल, बे जोंहा स्कुल एस'सियेसन एक्सट्रा दं। मानो होनबा जोंना चिरां डिस्ट्रिक्ट सेसिनकाइ सितरि काराटे द' एस'सियेसन मोनसे दं। बेयावसो बेल एग्जाम जायैनि खोथाया बेजोंसो सोलियो। मानो होनबा सेसिनकाइ सितरि काराटे द' एकाडेमियाव एस'सियेसननि माखासे एकाडेमि दं। बे एकाडेमिया ओरै जायो, जाय सेसिनकाइ सितरि काराटे द' एस'सियेसननि आन्दाराव एकाडेमि खुलिदों, बेनोसो जोङो बेल एग्जाम होनायखौ जों होयो आरो बेयाव गुबुननो जों होनो हाया। आरो तथापि जोङो मिलि जुलि थानाय हिसाबै खननै बेल एग्जाम लादों। मनेस्वर साराबो आंनिफ्रायनो सार्टिफिकेटखौ बिनानै लांदों। नाथाय एबारनिफ्राय आं सार्टिफिकेटखौ हरनाय जानाय नंला। आरो मानो होनबा जोंना सिसिनकाइ सितरि काराटे द' एस'सियेसना एक्सट्रा, चिरां डिस्ट्रिक्ट काराटे द' एस'सियेसना एक्सट्रा। मानो होनबा जोंनिया जादों स्कुल, बिसना जादों स्पर्टसनि मोनसे जांख्ला, बिसोरो स्पर्टससो। जोंनिया जादों एकाडेमि। एकाडेमिजों स्कुल्स माबाजों स्पर्टसजों मिलाया। मानो होनबा स्पर्टसआ स्पर्टसै माबोरै गथ'फोरखौ अबे बोरै स्टेटआव लांनांगौ, बोरै नेसनेलाव थिखो हरगोन, बेसो स्पर्टसनि माबाया। नाथाय जोंनिया जाबाय जों गथ'फोरखौ माबोरै बुथुमनो हायो, माबोरै फोरोंनो हायो, बे। आरो जोंनिया सेसिनकाइ सितरि काराटे द' एस'सियेसननिया। ओरैनो मानि थाखाय नोंथांमोनखौ बिदि कमप्लेन होदों बा एलिगेसन लाबोदों? एलिगेसन लाबोनाया मनेस्वर सारा ओरै होदों आरो सानै गथ'खौ ग्रिन बेल्ट आरो अरेन्ज बेल्टखौ ब्लेक बेल्ट होदों होनना बुंदों। नाथाय बेयाव माखासे जाहोन दं। जों ग्रिन बेल्ट आरो येल' बेल्टखौ, अरेन्ज बेल्टखौ ब्लेक बेल्ट होनायनि होदों होननायाबो बे जानो हाया। मानोना बियो बोरै नुखो मोनसे एस'सियेसननि माबाखौ गाइडलाइनखौ बोरै मिथिगोन बिलाय? आरो बेल्ट एग्जामा जाबाय बोसोराव खननै जायो, 6 मान्थआव खनसे, 6 मान्थआव खनसे जायो। बिनि थ्रयै सारा उल्था फुल्था नाम खालायगासिनो। आरो माखासे बुस्थुखौ आं सानदों, सारा जेरै ब्लेक बेल्ट फर दान, बिदिनो आंबो सारनि स्टुडेन्टमोन सिगां। आरो सारा 2014आव आंखौ जेनिफ्राय गारनानै थांदों, बै टाइमनिफ्राय आङो सारखौ फन खालायदोंमोन, नाथाय मोनाखै। नाथाय अल आसाम सिसिनकाइ सितरि काराटे द' एस'सियेसननिफ्रायबो सारनाव फन फैदोंमोन, सारा रेसपन्स होआखै, हमाखै। बेनिफ्राय आंनो 2015आव आंनो माबा होबाय आरो बिबान होबाय अल आसाम सिसिनकाइ सितरि काराटे द' एस'सियेसना। बिरदाव ब्रह्मआनो चिरां डिस्ट्रिक्ट काराटे द', चिरां डिस्ट्रिक्ट सिसिनकाइ सितरि काराटे द' एस'सियेसननि इनचार्ज। बिरदावनि थ्रयैनो सोलिगोन। सार्टिफिकेटआबो अल इण्डिया सिसिनकाइ फेडारेसननिफ्राय फैयो अल आसाम सिसिनकाइ सितरियाव। बेनिफ्राय अल आसाम सिसिनकाइ सितरि काराटे एस'सियेसना आंनो हरो अल चिरां डिस्ट्रिक्ट सिसिनकाइ सितरि काराटे द' एस'सियेसननि माबा नालाय, आङो इनचार्ज नालाय, आंनि आखायाव फैयो। बेनिफ्रायसो एग्जामा सोलियो। साराथ' माबोरै उल्था फुल्था बुंखो? सोरबा येल' बेल, सोरनोबा अरेन्ज बेल, सोरबा ग्रिन बेल, बेखौ बोरै बुंनो हानो? आरो बेलखौ एग्जामखौ सोरबा दिङाबा, सोरबा बिरदाव, सोरबा जयन्त बर्मन बे लायाखै। मानो होनबा बेखौ जोंहा होनायनि राइट्सा गैया। जोंनो होफैदों अल इण्डिया सिसेनकाइ सिटेरिय काराटे द' फेडारेसननि प्रेसिडेन्टआनो होफैदों जोंनो, प्रेमजित सेन सारानो होफैदों। बेनिफ्राय आरो एग्जामबो लादों सारा, गुवाहाटियाव एग्जाम लादों, माबायाव लादों बियो, कटन कलेज, कटन इउनिभारसिटियाव लादों, टिआव इन्दुर स्टेडियामाव। बेनिफ्राय साननै ट्रेनिं एग्जाम लाखांनायनि उनावसो सारा सोर पास सोर फेल बेनो सार्टिफिकेटखौ होलांदों। नोंथाङा बुंथिनाय बायदिब्ला बियो गावहानो मोनसे फोरमान बिलाइ होनायनि गावहा गोहो गैया नामा माने सम? साराथ' एस'सियेसननि दा बिहा जेबो माबा गैया, स्टाइल गैया बेहा। स्टाइल गैया हिसाबै बियो दा बेल एग्जाम लानायनि सोरनिफ्राय सार्टिफिकेट होगोन, बेखौ आं बुंनो हाया आरो बे होनोबो हानाय नङा। नोंथांमोनखौ जेलेन मेगन सादों सानो नामा नोंसोर? आंथ' बेखौनो सानो। मानो होनबा आङो 2014निफ्राय हारसिंनो सोलियै सोलियै दा एसे चिराङाव डेभेलपबो जाबाय। क्लाबाबो एरबाय आरो गथ'फ्राबो आङो अफिसियेल गेमबो गेलेहोदों। सिगां उक्का होननाय मोनसे दंमोन, बेयाव गेलेहोबाय थादों। बेनिफ्राय नै आसाम अलिम्पिक एस'सियेसना माबा दाना होदों, आसाम स्टेट काराटे एस'सियेसन दाना होदों, बेबायदि आरो। बेनिफ्राय दा जोङो स्टेट बडिनि थ्रयैबो जों खेला गेलेयो। मानो होनबा जोंहा जोंनिया मेन चिरां डिस्ट्रिक्ट सिसिंगा सिथर काराटे द' एस'सियेसना मोनसे स्कुलसो, नाथाय स्पर्टसआ जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्ट काराटे द' एस'सियेसना स्पर्टस मोनसे। आरो बेनि थ्रयै मोनसे दंबावो जोंहा, जे स्टेटआव फाथायहरनो थाखाय चिरां जिल्ला स्पर्टस एस'सियेसनासो फाथायहरो स्टेटआव, बिनि थ्रयैसो थाङो। दा आङो चिरां जिल्ला स्पर्टस एस'सियेसननि काराटेनि सेक्सन सेक्रेटारि आरो लोगोसे आं सेक्सन सेक्रेटारि, एसिसटेन्ट सेक्रेटारियाव दङ जोंहा दिङा बसुमतारी। मा खावलायहरनो सानो, मा बुंनो सानो बिथांखौ? सारखौ बुंनो सानो, बेनिफ्राय जों सारखौ मोनसेल' बुङो जोङो, सारा निस्सय गावबागाव एक्सट्रा स्टेप ला, एक्सट्रा स्टेप लानानै गथ'फोरखौ माबायदि फोरोंनांगौ, माबायदि बेल एग्जाम होनांगौ, सोरनो होनाङा, गावहा गाव हारसिं होबाय थाथोंसै। जों एक्सट्रा होबाय थागोन, बेयाव बुंनांगौ जेबो खोथा गैया। बेखौ जोंहा मनेस्वर सारा जिबायदि बुंदों, बेबायदि बुंनाय बाथ्राया मोनसेबो जानो हाया। मेम्बारनिबो होखानाय बाथ्राया। आरो चिरां जिल्ला काराटे द' एस'सियेसनाव बिरदाव ब्रह्मआ मेम्बारमोन, बेखौ एक्सपेल खालायबाय, बेबायदि खोथा होनदों। नाथाय आं चिरां जिल्ला काराटे एस'सियेसननि आं माबा नङा, मेम्बार नङा। आङो सारजों हय सोलोंदों, स्टुडेन्टसो। स्टुडेन्टआ बोरै माबा जाखो, मेम्बार जाखो? बै टाइमाव आं स्टुडेन्टमोन, नाथाय आं ब्लेक बेल्ट जाखांनायनि उनावनो सारा कन्टेक्टआवनो गैया। माला मा जाखो, माला अबे समाव मा होनो बडियाव सोखो, आं जेबो मिथिया। आरो आं मिथिया हसिया माबोरै आंखौ मेम्बार होनखो? बेथ' जानो हायाना। आरो आंहानो निस्सय आंनि स्टाइल दङ आरो आंहा जोंनि एकाडेमि दङ माखासे आरो आंनि एस'सियेसन दङ, स्टाइल एस'सियेसन। आं आंनि स्टाइलनि एस'सियेसननि जि रोखोम गाइडलाइन आरो जोंहा दङ, जोंहा सिसिंखाय सिटरेलनि गाइडलाइन माखासे दङ, बुक दङ, बेयाव फराय फरायसो जोङो फोरोङो। आरो बेयाव फराय फराय फोरोङो, बिनि थ्रयैनो बेल एग्जामबो होयो जों गासिबो। जोंखौ सारा सानदों नामा जेबो फराया हसिया ओरैनो होदों, गाइडलाइन मिथिया, बेबायदि सानदों सारा, नाथाय जोंबो फरायो। जि दाख्लैनि थांनाय 20 थारिखआवहाय जि ब्लेक बेल्ट होनायनि सायाव जि एलिगेसन कमप्लेन होनाय जादोंमोन, आं दा बिनि फिनखौ आं होनो सानदों। आरो माबोरै होनाय, माबोरै ब्लेक बेल्टखौ माबोरै होनाय जाया। दा जोङो ब्लेक बेल्टखौहाय जोङो बेबायदिनो आंनि स्टुडेन्टखौ आङो बेबायदिनो आङो ट्रेनिं होआलाबा माथिनो आंनो बेबायदि ब्लेक बेल्ट होनाय जायाखै। आङो बिसोरखौहाय आङो रेगुलार ट्रेनिं होदों, बेसिक टेकनिक आरो बिनि उनावहाय आं एडभान्स टेकनिक होदों आङो बेसेबांबा मासनि थाखाय। आरो बिनि उनावसो आङो जेब्ला बिसोरखौ प्रिपेरेसन खालामखांनायनि उनावसो आं बिसोरखौ लांनानै आं बिसोरखौ ब्लेक बेल्ट होहोदों। जेरैहाय बेसिक टेकनिकआव थायो, किहनफोर थायो, गहन कुमिते, सानबन कुमिते, इपन कुमिते आरो जि बेसिक खाथा मोनबा। आरो बिनि उनावहाय आं एडभान्स खाथाखौ फोरोंखांनायनि उनावसो आङो बिसोरखौहाय फुरा फुल प्रिपेरेसन खालामनानैसो आं बिसोरखौ एग्जाम होनो लांदों। आरो एग्जामावबो बिदि डाइरेक्टनो बिदि डाइरेक्ट सार्टिफिकेट बिदि होनाय जायाखै। बिसोरो बेबायदि रेगुलार ट्रेनिंनि लोगोसे आरो बिसोरो बे मा नेसनेल फेडारेसननि, सिसिंखाय फेडारेसननि जि मास्टार देरसिन, बे एग्जामिनार जाफैदों, बियो नायदों माबोरै खालामदों, पारफरमेन्स दंना गैया, बेखौ नायनानै उनावसो ब्लेक बेल्टनि बान्थाखौ बिसोरनो होनाय जादों, सार्टिफिकेटखौ डिस्ट्रिबिउट होनो खालामनानै होनाय जादों। आरो सोर एलिगेसन होदों? एलिगेसनाखौ दाखालिहाय थांनाय 20 थारिखआवहाय मेनि 2023 चिरां डिस्ट्रिक्ट काराटे दनि एस'सियेसननि जि जेनेरेल सेक्रेटारि बि होनाय जादोंमोन, दा मानेस्वर खाख्लारि। दा चिरां डिस्ट्रिक्ट काराटे एस'सियेसन होनोबा बिनिफ्राय बे बेलनि सोमोन्दोआ बेजों फैया। दा मानोना चिरां डिस्ट्रिक्ट काराटे एस'सियेसना बियो खालि स्पर्टसनि बियो मोनसे जांख्लासो बियो। दा बियो जेब्ला जोङो बेल होनायनि जोङो जेब्ला रायलायो, होमब्ला बेहाय गुबुन एकाडेमि आरो गुबुन एस'सियेसन थानांगौ जायो। आरो बे माखासे स्टाइलनि बेल प्रम'सन खालामनायनि एस'सियेसन थानांगौ जायो, बिनि गेजेरजोंसो बेलनि प्रम'सनखौ ग्रेडखौ होनो हायो। दिनै बेनि गेजेरजों मा बुंबावनो सानो नोङो बिथांखौ? आं बेखौनो बुंनो सानोदि जि बिथाङा जि साननानै बुंनाय जादोंमोन, बिथाङा जोंनि बेबायदि जोंनि ट्रेनिं होनायफोरखौ मिथिनो मोनाखै। आरो बेखौ मिथिनो मोनैयाव बियो बेबायदिनो फल्स एलिगेसन बेबायदि होनाय जादों। आरो। जुदि बियो मिथियोमोनबा नुदोंमोनबा मोनसे खोथामोन, खिन्थु नुनायबो जायाखै। खिन्थु मिथिनायमोनबा, ट्रेनिं होदों होननानै मिथियोमोनबा बियो जगाजगाथ' सिगांहाय जि खेला जादोंमोन, बे खेलानि उनावहायनो जोंनि जेसेबां इन्सट्राक्टरफोर दङ, एक्टिभ इन्सट्राक्टरफोर दङ, बिदिनो जगाजग खालामनाय जायाखैमोन आरो ड्रप थानाय जादोंमोन गोबाव समनि थाखाय।